दिनै बेवहाय गोसोआ बोरै सिनेमानि प्रिमियार श' जानानै बेवहाय नोंथाङा सिनेमानि गाहाय फावखुंग्रि महरै माबायदि मोनो? गिबियावनो नायगिरिफोरनो खुलुमनाय थाबाय। आङो बे गोसोआ बोराइ फिल्मखौ बेवहाय मोनदों खालामनानै जोबोर गोजोननाय मोनदों। स्पेसियेलि आं थेंक इउ बुंनो जोंनिनो प्रडिउसार मानो होनबा बिथाङानो आंनो बे फिल्माव रल खालामनो थाखाय नोंथाङा गिबियै नैबे नोंथांनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि अनसायनाय बेयो माबायदि लुबैदों? बेयावनि रायजो राजाफोरनि अनसायनाया मानिनो गोनां मानो होनबा जोङो मोनसे फिल्म खालामहैनो थाखाय मास मोनसे न'निफ्राय थानांगौ जायो। थ' बे टाइमावहाय लाइक एडजास्ट खालामनो थाखाय बिराद गोब्राब जायो। मालाबा समाव खनसेबा मोजाङै मानसिफोरखौ खालामो नोंसोरहाय खालामो नाथाय बेवहाय फैनानै गोजोननाय मोनदों। बेवहाय खालामनानै मानसिफ्रा ओरैबायदि सापर्टिभ ओरैबायदि मोजां माने वेलकाम खालामो रेसपेक्ट मोनो गोजोननाय मोनदों जेराव आं थाहैदों आरो आगै गिदिरफोरनि न'आव थादों गोबाङानो गावनि बायदि बेबायदिनो समाव नोंथाङा बे सिनेमाखौ माबायदि अनसायजानायखौ नुदों रायजो राजाफोरा फिउचारावबो अनसायलांगोन होननानै आङो खालामो